ओइ जौ आं नोंखौ सानसे मोनाबालानो थानो हाया। बिफा नों मानो बांद्राय जौ लोंग्रा जालांखो? देहाफोरानो गाज्रि जालांजोब्बाय। हाबा जानायनिफ्रायनो नों गोबां सम जौजोंनो गोदोना थाबोबाय। बिफा नों जौ लोंनायखौ एसे खमायदो। ओइ सालि नों आंनि सायाव जेबो दाबुं। नों आंनि हिनजाव नङा। नोंखौ लाना आंहा जेबो गोजोननाय गैया। नों बायदि हिनजावा बे संसाराव मेल्ला। नों बायदि हिनजावखौ लाना आंहा जारलायानो जाबाय। बिफा नों जेखियानो बुङा माने आं नोंनि बिसिखा। सिन्था नों आं बेयाव थाना बे नोंनि दावखौ सिगांनि बाथ्राखौ खोनासंनो गैया। थादो सिगां। बिफा आयै आफायालाय अबाव थांदो? आइ रोमै नोमफायालाय अबाव थांनो जौ लोंहैलायबाय बे। मा बुंनो फिसा बुंबाबो खोथाखौनो लाला बे। रोमै फिसा नों दिनै कलेजाव थाङा नामा? थांगोन आयै। थां ओंखारहैखांदो फिसा। जागोन आयै। आयै आं कलेजाव थांसैमोन। ए फिसा थांसैबो दे थां मोजाङै मोजां। दे होनबा आयै थाथ'दो। आं बे गथ'खौ बोरै फोरोंनो हाबावनांगौ। बिफायाबो जौ फाग्ला आं दा मा खालामबावनांगौ। ओइ फाग्ला दाबो सिखारनो सम जायाखै नोंहा? ना मैया लोंनायानो गायाखै? हनै साना सानजौलायगौ। बाजाराव थांनांगौ। ना मैयानि लोंनायानो गायाखै नामा? माबार सिखारदाव बोराय। ओइ फाग्लि हिनजाव नोंहालाय मा जालायखो? एथे बेरेफुंजानि मालाय एथ' मोजां सिमां नुनायफोराव आंहा मैया लोगोफोरजों पार्टि जाबावनायसो सिमां नुदों। मा जाखो? बुङा मानो? नोंहाबाथाय बिदिनोसै जौ लोंनाय आरो पार्टि जानाय। मा दं गैया नों जेबो उदिस गैया न'आव। मा बुंनो नामायदों? बुङा मानो? आं बेफोरबायदि फांथे फुंथे बाथ्राखौ आं बुजिया। बुंनोबा थब्लं बुं। बाराबा आंना थांना नाथांख्रियाव बेलथे मोनलायगोन दा। नोंहाथ' बे मोनसे बाथ्रायानोसै बुनाय आरो रायनाय। जौखौल'सो सिनायोसै नों। न' बे जलंगाखौ लानानै हाथायाव थांना फै। जेबो खरसा गैया। आइ रोमैया दा कलेजनिफ्राय फैबा ओंखाम जानो नागिरगोन। अलै आंहा दिनै कापसेसोनि जालायसिगोन। औ दे थांसै आङो। औ दिनैबा हले दे थाब मिलायखाबाय फै आंना। दा आरो फेना फैनाङा। हाब लोगोआलाय मा दाबो सफैयासै? मा दिनैलाय एफा गोबाव जाखो बेहालाय? नेनोसो बालायलांबायहाय। एह नै दासो फाग्लिया। ए माथो सफैगौ। लोगो नेनाया बेसे गोबाव जाखो? बारा गोबाव जायाखै लोगो। नोंहालाय मानोथो एसेबां गोबाव जानाय? ए नंगौ नामा लोगो? थ' बिदिब्ला। औ लोगो थ' थांसै। थ' लोगो।
हाब माथो जौआलाय गोथावथारलै बाजै गंसे लाबोबावदोलै जौआ बाजै गोथावथार माथोलै थाब लाबोदो जल्दि गंसेबाव थाब लाबो हाब बाजैयालाय मा मुलि होना सङोब्रा एफा गोथाव सङो लांगौ र' नै आगै न' जौआ नोंहाथ' जौ बाखिया गोबां जाबाय माब्ला मोनबावनांगौ आं बे जौ बाखिखौ माब्ला मोनजोबगोन आं जौ बाखिखौ थाबैनो होनो नाजादो आंहा खरसा जानो नांगौ जाथारो थाबैनो होहाय आगै आंनि फिसाया ओरैबा खामानिखौनो मावथारा हाब बाजैया दाबो बेफोरखौनो टेनसन लाबाय थायो आंनो खेबसेयावनो होफैजोबगोन रग' नों जेबो जिंगासिनो नाङा औ एसे थाबैनो होनो नाजा जागोलै जागै बाजै आं नोंनो खेबसेयावनो रग' होफैगोन ना औ दे उफ बेगसे लाबावनोसैलै माथो जौआनो गैबावला होद फाग्लायालाय मा मुलि होना सङोब्रा एफा गोथाव बे फाग्लि लावगिनि जौ संनायखौ लोंब्लाथाय बेगसेयावनो थाजिम मोनलायलायथारो फाग्लिया जौ संनायावथाय नाम्बार 1 खालाय बिथाय लोगो नों माला एडमिसन फैगोन नायनोसै लोगो मा जायो नंगौ नामा लोगो आं नोंसानाव मालाबा बेरायनो थांगोन दे जागोन दे लोगो आयै मा जादों माखौ सानहाबाय थादों बुं आयै मा जामारदों र' न'आव आं नायना फैनि बिदिसो आयै नों दागाब आयै आं ओंखाम मोनजायाबाबो जेबो नङा फिसा आं नोंखौ मा बुंबावनो आं नोंनो ओंखाम बोथिसेखौनो मोजां जाहोनो हाया फिसा आंखौ निमाहा होदो फिसा आं नोंनि थाखाय जेबो खालामनो हायाखै फिसा आंखौ निमाहा हो आयै आं ओंखाम बोथिसे मोनजानो थैया थोदो आयै फिसा होद लामायालाय बिसोना ना गुबुननि लामायावसो फैफ्लांखोलै आंलाय होद साला नै आं जौ फेना फैबाय बिमा हाब लामायालाय बिनो ना गुबुनसोब्रा एफा गोलाव नङा नों आंनि माइकिसो हाद न'आवलाय मोनसिगोन नामाब्रा बे आंनि न' बायला जिला न'आलाय बिनो ना माथो आंनि न' नङा बायदिसो मोनलायलांदों आइदै ओइ माइकि न'आव दंना न'आवलाय मानसिफोर दंना गैया जाखो ओंखारबो बायजोआव जल्दि माथो न'खौनो इदिट खालामनाय बायदिसो नुबाय आंलाय दिनैलाय अबाव दंब्रा सालिफोर अबाव खारखुमाजोबना दं नोंसोरो ओंखारबो जल्दि बाहेराव हाब बिफा नोंहा फरायसालिनि फेनासो फैलायबाय आफा नों मानो सानफ्रोमबो जौ फेनाल' फैयो न'आव मा दङ गैया बेफोरनि सायाव जेबो साननाय गैया नोंहा आफा बोरमा नों आंनि फिसा नङा नोंहा आंनि सायाव बुंनो मा मोन्थाय दङ नों आंनि फिसा नङा
ओइ गथ' नों आबा फरायना गियान लादों नोंहा जेबो गियान गैया नों ओरैनो जानाय बिफा खिल'सो नों बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बुंदों नोंहा फिसाजोनि सायाव लाजिनाय गैया आंथ' लाजिखाया आंहाथ' गुदुं गैखाया आं बेयाव थानानै नोंसोरनि बे खुगा मेथाइखौ खोनासंनो गोसो गैया आरो थांसै आं ओइ रोमै फिसा नों नोंफा बुंनाय बाथ्राखौ गाज्रि दामोन फिसा आइ आं गाज्रि मोना आइ आं फरायला फिसा नों फरायनांगोन नों मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों फिसा नाङा फिसा नों दानो बेफोरबायदि बाथ्रा साननाङा फिसा नाङा फिसा नों फरायथारनांगोन फिसा आयै आं फरायला आयै नङा फिसा बेफोरबायदि बाथ्राखौ नों बुंनो नाङा फिसा थ' न'आव सिङाव थांनोसै आं आइनो बाथ्राखौ जेराव रोजा जालाय कलेजनि मिसना ओहो माब्लाबा बेबायदिखौ आइनो खोन्थानो नङा बुंबा मालाय मा हाया ओहो आं हानाय नङा रोमै फिसा मा जादों नोंहा मा हारसिं थांलाय फैलाय मा जामारदों फिसा बुं आयै आंहा जेबो जायाखै रोमै फिसा मा जामारदों थार बाथ्राखौ बुं आइ आं मा रावजों बुंबावनो जेराव जेबो राहायानो गैखाया आंहा दि कलेजाव एडमिसननि थाखाय 3,000 रां नांगौ जाना फैदों आयै मा फिसा औ आयै आं दा मा खालामबावनो जेराव आफाया जेबो खामानिखौनो मावखाया रोमै फिसा नों बेफोरखौ मा बुंदों रोमै आयै आं खामानिखौनो मावनोसै रोमै फिसा नों बेफोरखौ मा बुंदों रोमै फिसा नों नोम्फा जौ फाग्लानि थाखायनो फरायनायखौ गारनांसिगोन फिसा बेयावसो गाबदोंना मिनिदों एदाव बिफा नों गाबनायखौसो नुदों फिसानि सायाव एसेबो साननाय गैया नोंहा ओइ हिनजाव नों आंखौ बुंनानै मा खालामनो सानदों नै नों सालि अबेनि दम देखायनो फैग्रा बियो दासो मोनदों आरोबाव जेबो बुजिया नों बिफा आजां गाजां फिसाजोखौ बेसे दुखु होनो हायो नों आयै फिसा बाजै हाब न'आवलाय दंना गैया जाखोब्रा हाब माथो दरजाबो मारिलायनायसो नै दं माथा गिसलाय फै जिराय फै न' जिराय बेवहायनो बे जागोन बाजै हाब बाजै जौआलाय दंना गैलाब्रा लाबोदो एसे दंबोला दं आगै र' जिरायथ' आं लायनि दे बाजै
जौआ आगै दे जागोन बाजै दासो मोनलायसिगोन एसे देहायाबो रासिगोन आंना हाब बाजै दहायलाय मा ओंख्रि जायाब्रा आगै सबायजों दाउजोंमोन थाथ' नोंहा औ दे बाजै ओइ जौ नों मासे मोजां नोंखौ सानसे मोनलोङाबानो खारसि बिसि मोनलायलाङो आंहा है लोंस्लां गरदसे ओइ जौ आं हिन्जावखौ गारब्लाबो नोंखौ गारनो हाया जौ नों मासे मोजां फालाय मा एसे गोथावलै होद आंलाय न'आव थांनो हागोन ना हालाफा आगै जौनि फैसायालाय बोरैथोहाय दिनै बावहाय आं नांथारगौहाय नोंहा आगोलनि जौ बाखियाबो होनदोंखायो दाबो होआखै गावगैहा बुं माब्ला होगोन नोंनो बाखिखौ होद बाजै बाखिलै आं खनसेयावनो रग' होफैगोन ना नोंनो मोननोल'सो नांगौ सिन्था दाखालाम बाजै आं खनसेयावनो रग' होफैखागोन होद बिदिया जायालायहाय आगै सानफ्रोमबो गावगाया फांथे फांथे बुंलाबायबाय थायो थाब होहाय आगै आंनो दिनै नांथारखागौ आं हले नोंनि रांखौ मोनाब्ला नोंनि न' थिंखौ लायजोबखागोन आं हले बारा गोबाव नेबाय थानायहाय गाबोन समफोरनो होफैखानांगोन नों आंनो जागोन दे बाजै जागोन आं नोंनो खनसेयावनो रग' होफैखागोन नों माखौ जिंगासिबाय दं जागोनलै जागोन बाजै नों आंखौ थगायसुला बायदि मोनदों नामा आं नोंनो खनसेयावनो गथा होफैगोन ना थादो थांसै बाजै थाथ'लायदो बाजै गाबोन समफोर नुजाफैगोन आं ओइ जौ आं नोंखौ माने एफाग्राब मोजां मोनग्रा जाखो माबा गोसोआनो नोंखौ सुब्रलाजोबनोसो गोसो जायो आंनि उदैया गिदिर नुब्ला नों जौखौ टेंकि सोना लागौमोन आं ओइ फाग्लि बुरै सुन्दरि अबाव दं ओजों फैनाय गोख्रै ओंखारबो अबाव दं नों थाबैनो फै ओइ फाग्लि सुन्दरि जालायबाय बे फाग्लाया अबेनिबा जौ लायला फैलायबाय बे बेरे फुंजानि दा दावरावसो खालामलायसिगोन बे मा जाखो फाग्ला मा जाखो ओइ फाग्लि सुन्दरि दाबो फैयाखै नों ओजों फै मा फाग्लाफ्राय मा जालायखो मानोथो नांगौ आंखौलाय ओइ बुरै संख्रि फानलु लाना फै आं जौजों जानि नोंलाय मालाथो संख्रि फानलु लाबामोन मा दं गैया नोंलाय माथो जेबोखौनो पात्ता लाया आरो नोङो संख्रि फानलुसो बिबावदों मा संख्रि फानलु गैया आंलाय सानफ्रोमबो हाथायाव थांबोला लाना फैबाय थाखायो माथो नोंखौ जिबफोर होगोन आं नै नोंखौ नै साला नै नोङो नोङो सालि नै ला नोङो नोंखौ नै सालि नोंखौ दिनै अरजोंनो सावगोन आं नों दिनै अबाव खारग'नो नै नोङो सालि दिनै नों खारबाबो गवा आंजों अरजोंनो सावगोन आं नोंखौ नै नोंखौ सालि नै नोंखौ दिनै अबाव खारनो नों दिनै अबाव गनो आखायाव हागोन आं नोंखौ नै नोङो सालि नै नोङो सालि या नै नोङो सालि साला बाजार दिनै गवा या खारो बुथारथारगोन आं या रोमै फिसा दोनखादे आंखौ बिफा नों मानो बेफोरबायदि खालामो रोमै फिसा
Sali, daso mondo nungo. Are mondo pergi bawa nunga. Ada. Ayah sekarang. Bisa ada bisa jadi nanti mesti belas lagi ya. Daso mondo Sali. Ya. Kadang ya. Papi salah tinggal juga. Nyoba मानसिफोर दंना गैया जाखो आइ मैथा अबाव थांखो बिसानि मानसिफोरालाय आइ मैथा मानसिफोरा बानाव दंना गैया सोरमोन मानोबा नांगौमोन बे मैथामोननि नंगौना नङा मैथाखौसो नांगौमोन आंनो बेनो दा न'आ औ बेनो मैथामोननि न'आ मानोबा नांगौमोन मानोबासो नांगौ होनदों नोङो नोंनि फिसाया 5,000 रां जौ लोंनायनि होनदोङो बेगखौसो लांफैदां बोरो मैथायालाय मा 5,000 आंनावथ' दा 5,000 रां गैया आं दा अबाव मोननो हरनांगौ जाखो आं बेफोरखौ जेबो मिथिया नोंनि बे दंनाय गैयैखौ आङो दानो दिनै नांथारगौ बे फैसाखौ आं दा अबाव मोननो हरनांगौ फैसाखौ ओंखाम बाथिसेखौनो जेने थेनेसो आरो आं अबाव मोननांगौ 5,000 खालाय आंहा जेबो राहा गैया बिनानाव जागोन दे नोंखौ आं सानथामसो होबाय बे सानथामनि समाव होनो हायाबा नोंनि बे न'थिखौ गासिबो लांजोबगोन आं बिमा दै लाबोनाय आं जोबोद दै गांनाय मोनदों मा बिफा मानोबामोन बिमा आंनो दै गिलाससे लाबोनाय र' बिफा आं लायनि बिमा थाबैनो लाबो बिमा दैया नै बिफा दैया न' लोंदो बिमा आइ रोमैयालाय बहाथो लेहर बिमा आइ रोमैखौ र' बिफा आं लिंहरनि ओइ आइ रोमै नै नोमफाया नोंखौ लिंहरदों मानोमोन आयै नै नोमफाया नोंखौ लिंहरदों आफा आफा नों मा जालांखो आइ रोमै आं नोंखौ उन्दैनिफ्रायनो गोबां खस्थ' होफ्लांबाय आइ रोमै आंखौ निमाहा हो आइ रोमै फिसा आइ रोमै फिसा आंखौ निमाहा हो आइ रोमै आफा नों जेबो जाया आफा नों जेबो जाया बिफा नों जेबो जाया बिमा नोंबो आंखौ निमाहा हो बिमा बिफा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आं नोंखौ गोबां बुंदोंमोन जिउखौ दालों होननानै जिउआ मा जिराद बिफा
जिउनि मोनसे गुबुन मुङा जिउनि जोरा जिउनि मोनसे गुबुन मुङा जिउनि जोरा बोहैलाङो